नलबारियाव जोंहा सिस्टारनि इन्टारभिउआव फैदोंमोन नाथाय दाबो ओंखारबोनो हायाखै जादोंना जायाखै माला थांनांगौ बहुत मोनाबाय दा गारियाबो बारा जाबाय थांनायाव मोजाङै थांनांसिगोन बेनो बिल्डिंआ लोगोफोर नायाखै एसे मोजांना जायगाखौ बिल्डिंआ बेनो लोगोफोर नायना लादो एसे लामाथिं मासे खोमसि गारियानो गारि थांलाय फैलाय दानाफा खोमसि जाबाय माथो बिल्डिंआ बेनो दाबो ओंखारबोआसै माथो खोमसि जाजोब्बाय लामायानो जायगाफोरखौ नायनो हागोन बे मेडिकेलनि न'फोरखौ बिल्डिंखौ नायनो हागोन नलबारियाव दंफैयो रावबो थांनो मोनला मोनाबाय बिरादनो गारियानो गारि माथो बिल्डिंआ बेनो दाबो ओंखारबोआसै माथो खोमसि जाजोब्बाय लामायानो